Hello guys. Nay dene आङो बेरायनायनि ब्लग लालायबाय आरोखि ना न'खर हाबनायनि मालाय दखना बायनायनि बेस्थ' जादों बाजैयानो मैया मोसानो मोनाखै ना बाजैया ओंखायनो दिनै मोसानो नागिरदों लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दासान्दि रंजानाय बाजानायनिल' गाइसमोन दा नै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो दा मा होनो थुदोब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै बाजिमनाव फैबाय जोङो ओरै दङ नै आयं इन्टारेस्ट मोसाग्राफ्रा नै दोनैसै मोजाङै खनदो दे आदै मोजां खनदो दे माइ मोनबोसै नै इन्टारेस्ट लादों मालाय बैसागु बोथोरनि Rang rea ada sebab. Musagrafnya jagar macam ni. Musagrafnya sana lo. William. Jauh lendeng nama deh. Jauh. Dengar bwisagu betul cuma baju mendadak. Ini bwisagu. Bahkan juga. Bwisagu. Logoफोर बाजिमनाव हाबफैलायबाय बे बाजिमनाव मैया हाबफैनाय जायाखै जोङो मालाय माहाजोनथार ना सायदो आयो ना खान्दा बैसागुनि नामा मा मोनजादों आगै बे फंबाय आंनि मालाय जादों नै सारा जोंनिखौ लोंग्रोजोबखो माखो आं लोंदों बिया लोंदोंमोन फाग्लाया सारा फिसाबो नाया दा मासुलायदों दावराव जाथारदों मालाय लोंनाय जानायनि नामखौ खिथाना दे नोंसिनिखौ आंना नामा जाफुंसार नार्जारि थेंक इउ नोंनालाय मनज मालाय माहाजोनथारलै ओरैनो रुमा जोंना बिदि गैया गाइसमोन न'आनो पाकिस्तानसो जुस लोगोफोर लोंसैलाय बाजिमाव नै लोंखुमागोरनोसै लोगोफोरखौ गरमाव आलगा जाथारो लोगोफोर जुस लोंनानै एसे थान्दा जानायनि
जादों बाजैया बार नायलांबाय थाबानो जाबाय गाइसमोन दिनैनि भिडिअखौ खालामालाबानो दिनैबो गोदान भिडिअ खालामलायबाय आङो नोंसिनि थाखाय शेयार खालामनो होननानै नायलांबाय थाबानो जाबाय ओंखाम एवनायसो मोनामबाय दावदै फ्राय नै दावदै फ्राय दावदै लाब्रा फ्राय नङा जोबनायनि लोगोफोर दावदै लाथिख' ओइ नोंसोर नाहरलायसैबो जोबनायनि ने नैबे बाजैनाव मालाय बाजैया जा किउटखा नै सिनायखायो बाजैखौ सोरबा सोरबा खाथि खालानिया नोंथांमोन दा आंहा मेथाइ रोजाबनाय सर' गैया एफा मोजां मोजां मेथाइ खनगिरि बिथांमोन दङ आं बिसोरनि सिगाङाव बोरै खनबावनो गिनायबो मोनदों लाजिनायबो मोनदों आरो
बेबायदि मेथाइखौ नुगोन होननानै सानाखैमोन दा आङो जाबादा जा मैसो गारांजोंनो खनसाबना होलांसै खनबाय जेला आं एसे ससेल' खननो हागोन रायजो राजा नोंथांमोन गोरोन्थियाथ' जाखागोन अब्लाबो नोंथांमोना गोदान बोसोरारि बैसागुनि खननाय होननानै नोंथांमोना आंखौ जाहाथे निमाहा होयो बेखिनिखौनो खावलायनानै आङो मेथाइखौ रोजाबनो सानबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय